खुलुमबाय रायजोफोर आंनि गोदान भिडिअ आं नोंथांमोनखौ आंनि अननाय आरो सिबिनायखौ आं जासिग्रोनाय जाबाय जायफ्रा चेनेलाव गोदान भिडिअखौ फरायनो नायलांजोब आं नै दा निज्लागुरि पिकनिक स्पट एक्स टुरिज्मआव दंफैयो नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांजोब अब्ला बुजिगोन जायफ्रा नैबे निज्लागुरि पिकनिक स्पटआव बेरायफैनो मोजां मोनदों नोंथांमोना बेरायफैनो हागोन अब्ला नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो उइदाउटलि स्किप खालामालासिनो भिडिअखौ फुरायै नायलांजोबबानो जाबाय आं नोंथांमोननो गासैखौबो देखायलांनो नाजागोन थ' जों बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै अच्छा किनी का लगे से यार आहिया वो अच्छा लगे थैंक यू बहुत गोजान गोजाननि मानसिफोरनि पिकनिक जाफैदों एकदम कारजोंल' गोजान जा बरथि गोजा नोंथांमोनाबो पिकनिक जाफैनो गोसोब्ला चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नैबे सान्तिपुर पिअ बिनो निज्लागुरि पिकनिक स्पटआव पिकनिक जाफैनो हागोन आरोखि बहुत गोजान गोजाननिफ्राय कारजोंल' बासजोंल' आल्ट्रा बासजोंल' फैलायहैयो आरोखि बैग्रि बिफाङावनो पिकनिक जानो मोजांथार ओरै साइडजों सुइस गेट दं नैबे साइडजों